सरखारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। फेरेंगायाथ' मोनसे बुंना लानाय बाथ्रा दंमोन, लाजि रोंगोन ना रोङाथाय गन्थं बियो लाजिनाय नङा अबसे बियो खिनाय मानसिया लाजिया, नुनाय मानसिया लाजियो, बेफोरबायदि बुंनाय मोनसे राव दङ ना, बर'नि आबै आबौनि राव बियो। ओमफ्राय बिथाङा बुंदोंमोन रनजित बसुमतारिया जे BPFआ जुदि सरखार दायोब्ला आङो हाग्रामानि गारियाव हाबनानै थैगोन, आरो जों जुदि सरखार दायोब्ला बिथाङा माबा गारियाव हाबनानै थैनांगौ बेफोरबायदि बुंदो। दाना रनजित बसुमतारियाथ' मोननैयावबो जेनबाय, बावखुंग्रियावबो जेनबाय आरो नैबे 16 चिराङावबो जेनबाय। बासुमना थैयो ना मायो नायनोसै एसे। आं बुंनाय राव नङा दे बियो, गारि सिङाव बारसोमनानै आं हाग्रामानि गारिनि सिङाव हाबनानै थैगोन होनना बुंनानै लादोंमोन। बिबो माबा नङा, निउस पर्टेलफोरनि गेजेराव निउस पर्टेलनि ग्रोन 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 दंलायथियोमोन, नङा होमबा? बे समाव बुंनानै लादों बियो, आं हाग्रामानि गारियाव बारसोमनानै थैगोन। आंनि राव नङा बियो रनजित बसुमतारि नारेंसु। माने रनजित बसुमतारियाथ' बिथांमोनाथ' फ्रुट्स जाग्रामोन नालाय, ब्रेना बिराद मोजांमोन। फ्रुट्सनि जायगायाव दा गय गोरान जासिगोन, सफारि गय गोरानसो जासिगोन दाना मोनफा मोनफानो रनजित बसुमतारिया। नायना लानि दाना रनजित बसुमतारिया थैयोना थाङो। BPFआ UPPL सरखारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। जुदि हाग्रामाया UPPL सरखारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमना थैथों होननानै।